हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे वीडियो लोगोफोर सो आप लोग वीडियो को जरूर देखना आज शूटिंग में आए हैं हम लोग ये लोकेशन है इधर से पानी आ रहा है इधर आप लोग देख सकते हैं ऐसा है तो इधर लड़के लोग सेल्फी ले रहा है बहुत बढ़िया लोकेशन है थोड़ा मेरा आवाज़ थोड़ा बैठ रहा है सो गाइस आप लोग बुरा मत मानिएगा फिर भी वीडियो को जरूर एंड तक जरूर देखना और गाइस सो चलो वीडियो को स्टार्ट करते हैं बोले जोर लगा के दे तो दिनै लास्ट डे शूट लानो फैदों बेनिफ्राय जों दा नै रेस्टुरेन्टआव दोनथ'यो ओमफ्राय मैया जानायनि नोंथांमोना नायलाय मेनु मा मोनो बेयाव नोंथांमोनाबो फैयोबा बेयाव फैबानो जाबाय ओरैबायदि बिथिं दं जोंनिया सानै एक्ट्रिस स' माबायदि नांदो गोसा फिल बाच्चा लागा स' ओरैबायदि आरोना ओरैबायदि रेस्टुरेन्ट shooting सोलिगासिनो निया लकेशना बेयाव ओरैबायदि दिनैनिया गोदान सफैदो जोंनि लोगो निउ फ्रेन्ड माबायदि मोजां नांदा दिनै फर्स्ट टाइम फैदो आरोना ओके सो गाइस आप लोग देख सकते हैं यहाँ पे हम लोग शूटिंग कर रहे हैं अभी म्यूजिक वीडियो का है सो गाइस आप लोग अलैकुंग्री प्रोडक्शन में जरूर देखना वहाँ पर देखने को मिलेगा ये फ्लावर लिया है ना उसको हीरो ने फ्लावर देने के लिए आएगा तो उन लोगों को देखेगा उसके बाद बुरा लग के ये फ्लावर को वो तोड़ तार के चला जाता है तो वीडियो के अंत तक जरूर देखना सो गाइस बहुत ही मजा आएगा Không chỉ xin người đứa son. Nangni gade mini naya fagla khalam Nangni gore akhuwa dusku bunalam Nagira sona nangni onnai gora sadana nangni oraini Hello everyone Hey selfie lagasini Itang actor actress mana Udah kan orebaidi इधर आ जाओ अरे यार ना लोकेशन आप लोग देखो भाई अरे बेटी सोमाइना लोकेशन यार सॉरी बेटी अरे देख सकते हैं इस तरह का है आप लोग कभी भी आएगा जरूर बहुत ही मजा है ये कैमरा मैन मिथुन बोरो हेलो कैसा फीलिंग है आज का दिन कैसे है पूरा मजा लगा है ना करने वाला है Oh, reach करेगा यार very nice so guys 1 minute anda ne reach खालामनो बिथाङा तो वीडियो को नायलांबाय था जुदि इंटरेस्ट जाबा लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब जरूर करना सो गाइस तो बने रहे मेरे साथ जाबाय गोदान लोकेशन सो नोंथांमोना बुंदो माबायदि लोकेशन माबायदि नांदो लोकेशनाव फैनानै बरिया हिटखा नखौनो बागरबायदां आं नु आंनिया मागामि मोनथाय बागरखाबाय आं अरे यार ओरैबायदि जायगायाव फैदो आरोना सो ओरैबायदि आरोना केमेरामेन मिथुन बर' ओरैबायदि सो नायलांबाय था लोगोफोर जों बे लकेसन चेन्ज खालामनोसै जों बेनिफ्राय ओंखारनोसै आरो दाना मा टेनसन बेटारि चार्ज गैला लोगोफोर ओरैबायदि जादों ना बेटारिखौ चार्ज होनो होदोंमोन आरोना दे हटना बुंलाय हटार चार्ज होनो होदोंमोन किन्तु होदोबो होनना बुंबाय किन्तु चार्जआ जायाखै आरोना जेनेबा बिनि थाखाय जोंहा सुटकेसखौ बन्द गल' गथ' जानो गोनां जाहैबाय बन्द खालामनांबाय आरोना तो दिनैनि थाखाय बेखिनियानोसै भिडिअ'बो जोब्बाय स' दिनै भिडिअ एसे गुसुं जाबाय आरोना स' गाइस नोंथांमोना जिखियानो जाया मानोथो सपोर्ट खालामदो आरो लोगोफोर बे हालदिंखौ दामना होबानो जाबाय मन्दिरनि हालदिंखौ थिग बेबायदिनो आरोना जेनेबा
जि थुनो दङ आरो ना थुब्ला थुसि खालामजोबना होबानो जाबाय आरो ना थुब्ला थुसि खालामना हो बेबायदि लकेसनमोन थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय लाभ इउ अल